प्रमोद बर' शिफ जानानै आबादारिफोरा मोनसेबो आबादारि जानानै खामानि मावाखै लाइमोन फरायसाफोरनि थाखाय खामानि मावाखै बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोरा इभेन दामफार फाननो गोनां जाबाय फैबाय थानाय एमपि इलेक्शननि उनाव प्रमोद बर'नि इउपिपिएल राजखान्थि दोला 80% खमजुरि जागोन Now, BTC Sarkar, led by Pramod Boro, BTR government, of the 30%, for the 30% जानानै दङ MP नि थाखाय जों प्रिपेरेसन जानानै दङ जोंहा MP आ देरहाखानाया रोखा MP इलेक्शननि उनाव प्रमोद बर'नि इउपिपिएल पार्टिया 80% दुरबल जागोन BTC इलेक्शननि उनाव जि 20% थाबावनाय बेबो जों बिपिएफ दोलोआ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि डाइरेक्शन आरो गाइडेन्सआव फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय फुरा जों साखाफारा दिनै जोङो बिपिएफ दोलोनि जानानै गासै बिटिसि बाखिखौ बेखौनो खावलायनो सानो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंदों जे जोङो प्रमोद बर' हाथाव बिटिसि बासाव बिटिसिआ जोंनि देश आरो बे बिटिसिखौ बासायनो थाखाय मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरा फैबाय थानाय बिसायख'थियाव बाहागो लानो नांगोन दिनै जों बिपिएफ दोलोनि जानानै दिनै लाइमोनफोरा 3 बोसोरनि बारा जाबाय प्रमोद बर' सासन खालामनाय सरकारा लाइमोनफोरनो साख्रि होनो हायाखै दिनै जों लाइमोनफोरनि जानानै बिपिएफआ जुजिदों आरो जाखांबोनाय बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोरा 3 बोसोरनि बारा जाबाय बिथांमोना खामानि मोनाखै दिनै जोङो कन्ट्रेक्टरनि जानानै जों दिनै जुजिदों आबादारिफोरा जोबोद खस्थ'यै बिथांमोनहा दङ इरिगेसन प्रजेक्ट आबादारिफोरनि थाखाय प्रमोद बर'आ बे सरकारा जेबो खामानि मावाखै दिनै जोङो बिपिएफ दोलोआ आबादारिफोरनि थाखाय जुजिदों फैबाय थानाय बिसायख'थिया प्रमोद बर' भार्सेस हाग्रामा महिलारि सारल' नङा दिनै प्रमोद बर'खौ आबादारिफोरा गाज्रि मोनो दिनै प्रमोद बर'खौ कन्ट्रेक्टरफोरा गाज्रि मोनो दिनै प्रमोद बर'खौ फरायसाफोरा गाज्रि मोनो दिनै प्रमोद बर'खौ बिभिन्न जाथि माहारिफोरा दिनै गाज्रि मोनो मानो होनोब्ला बिथाङा फोथाय खेबस' खामानि मावदों जेरैबादि खोथा बुंदोंमोन थांनाय इलेक्शनाव बेबादि बिथाङा खामानि मावाखै बिथाङा बुंदोंमोन जे गाव सरकाराव फैयोब्ला बिटिसि ओनसोलाव थानाय मास मिडिया जार्नालिस्ट वेलफेयार फान्डनि नामाव 10 कोटि फैसा होनाय खोथा बुंदोंमोन नाथाय गाव शिफ्ट जानायनि उनाव सासेबो रिपर्टारफोरा बे फैसाखौ मोनासै फरायसाफोरनो 2500 साफ्रोमबो बिए आरो एमए फरायबाय थानाय फरायसाफोरनो होनो होनदोंमोन बिथाङा होआखै ओंखायनो बिथाङा फोथाय खेबस' बिटिसिनि रायजो राजानि लाब जानाय खामानि मोनसेबो मावाखै प्रमोद बर' शिफ जानानै आबादारिफोरा मोनसेबो आबादारिनि जानाय खामानि मावाखै लाइमोन फरायसाफोरनि थाखाय खामानि मावाखै बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोरा इभेन दामफार फाननो गोनां जाबाय जेसिबि फाननो गोनां जाबाय ओंखायनो दिनै प्रमोद बर' हारसिं इउपिपिएल सरकार हारसिं आरो गासै बिटिसिनि हारि माहारिनि बे फैबाय थानाय जुजिनाया बिपिएफ दोलो जोंजों मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारजों बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोर दङ हाग्रामा महिलारि सारजों बिटिसिनि आबादारिफोरा दङ हाग्रामा महिलारि सारजों बिटिसिनि लाइमोनफोरा दङ हाग्रामा महिलारि सारजों बिटिसिनि फोरोंगिरि सानसुमै मेलेमजिबिफोरा दङ हाग्रामा महिलारि सारजों बिटिसिनि मोनफ्रोमबो हारि माहारिफोरा दङ मानो होनबा बिथाङा बे ओनसोलखौ जौगानाय खामानि मावदों 3 बोसोरनि बारा जाबाय जेबो जौगानाय खामानि बाव सोलियाखै ओंखायनो जोङो बिराद साखाफारा फैबाय थानाय एमपि इलेक्शननि उनाव प्रमोद बर'नि इउपिपिएल राजखान्थि दोला 80% खमजुरि जागोन 80% बिथांमोना दुरबल जागोन एमपि इलेक्शननि उनाव आरो फैबाय थानाय 2025 बिटिसि इलेक्शननि उनाव 100% दुरबल जागोन इउपिपिएलआ आरो 2026 आव जेला स्टेटनि एसेम्बलि इलेक्शन जागोन एमएलए इलेक्शन 2026 आव मानाव गेदेर प्रमोद बर'आ एमएलए कैंडिडेट होनो थाखाय सासेबो कैंडिडेटनि जग्यता मानसिखौनो मोननाय नङा कैंडिडेटनि थाखाय बिथांमोना क्राइसिस जागोन बेबादिनो जोङो खामानि मावगासिनो दं मानो होनबा जाय मोजां खामानि मावो बेजों इसोरा दङ दिनैबो एनडिबिनि गोबां दैदेनगिरिफ्रा जोंनि बिपिएफ दोलोआव फैदों मानो होनोबा जों करापसन फ्री मोनसे सरकार बिटिसिखौ जोङो सासन खालामनो नांगोन दिनै इउपिपिएल सरकारा 30% बे बिटिसि सरकारा रायजो राजा गोरिबफोरनि थाखाय सरकार जानानै नङा अफ दि 30% फर दि 30% जानानै दङ जाय 30% होयो बिसोरसो प्रमोद बर'नि खाथियाव थांनो मोनो आरो जाय 30% होयो बेखौसो प्रमोद बर'आ लायो ओंखायनो नाव बिटिसि सरकार लेड बाय प्रमोद बर' बिटिआर गभर्नमेंट
of the 30% for the 30% जानानै दङ ओंखायनो बेखौ जोङो फैबाय थानाय समाव बे 30% जोंनो करप्शन फ्री मोनसे बिटिसि नांगौ स्टेटआ मानाव गेदेर मा होनो जोंहा स्टेटआ आरो दिल्लीया जेरैबादि फैसा हरो बिनि जौगानायनि थाखाय नाथाय बेखौ टटेलि बिथांमोना मिस इउज खालामजोबो फैसाखौ ओंखायनो बेखौ जोङो करप्शन फ्री मोनसे सरकार जों दानो नांगोन आरो ओरैहाय साहा ओनसोलाव गोबां जेंना सोलिगासिनो दङ मानाव गेदेर फेरेंगा बिथाङा ओरैबादि बिथांमोननि शासनाव जे जोंहा हारिया थानो थाखाय न' गैया जादों उन्दुनो थाखाय न' गैया जादों गोबां मानसिनि न' दानसिदों सावदों गोबां आलाय आथानि जादों ओंखायनो बेखौ फेरेंगानि आरो प्रमद बर'नि शासनखौ साहा ओनसोलाव रायजो जानाय रायजो राजाया माब्लाबाबो बावा बिथांमोननि शासन कालाव साहा ओनसोलनि रायजो राजाया न' सावजादों न' सिमफाय जादों आलाय आथानि खालामजादों बे रागा जोंजोबनानै दङ साहा ओनसोलनि रायजो राजाया ओंखायनो बे साहा ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना जेरै प्रमद बर'खौ रागा जोंदों फेरेंगाखौ रागा जोंदों आरो प्रमद बर' फेरेंगानि थाखाय न' सिमफाय जादों थानो थाखाय न' गैया जादों उन्दुनो थाखाय न' गैया जादों फरायनो थाखाय फरायसालि गैया जादों रायजो राजाया रागा जोंना दं बे रागाखौ फैबाय थानाय समाव इलेक्शन समाव UPPनो खिथेर होखारगोन बेखौ जोंहा फोथायनाय दङ ओंखायनो जों मोनसे साफ्रोमनिबो जेंनाया सुफुंजानायनि आरो नों आंजों अनलायलायनानै बिटिसिआव मोनसे गोजोन आरो बिटिसिआव मोनसे जौगानाय मोनसे जोङो दागोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बिनि थाखाय जों BPF दोलोआ साखाफारा आरो दिनैबो जोङो बामोनगावआव फैनानै मोनसे जयनिं हाबाफारि लादों बे जोबोद मोनसे मोजां हाबाफारि जादों थेंक इउ मा अर्गानाइजेसननिफ्राय जयनिं जादों दिनै गोबां बारग' NDPनिफ्राय जयनिं जादों आरो गोबां UPPनि दैदेनगिरिफोरा जयेन जादों आरो बारग' बर' फरायसा आफादनिफ्रायबो बिथांमोनहा जयेन जाफैदों आं बिथांमोनखौ साफ्रोमखौबो जोंनि BPF दोलोआव बरायनानै लाबाय फैबाय थानाय MP इलेक्शननि बिसय BPF दोलो हिसाबै केन्डिडेटनि बिसय माबाफोर प्रिपेरेसन बेखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंगोन दा जोङो टटेलि MPनि थाखाय जों प्रिपेरेसन जानानै दङ जोंहा MPआ देरहाखानाया रोखा MP इलेक्शननि उनाव प्रमद बर'नि UPPL पार्टिया 80% दुर्बल जागोन BTC इलेक्शननि उनाव जि 20% थाबावनाय बेबो